Good morning लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायनाय जाबाय आङो नै फुङावनो वालाव दै होनांदो माने आं बायदि रावबो बादुला गैया जानांगौ मानो होनबा जितु वालाव दै ओरै होबाय थागोन ना बे वाल बे पाइपनि दैया आखाइजों सोरखिनानै माने फैयो माने बेनि थाखायनो आङो दान्दा गोलावाव पाइपखौ खानानै वालाव लागाय होनानै दैखौ होगासिनो नै नोंथांमोना नायलाय नै ओरै फिदिं होनांगो होमबानो आखाइ रेबागोन आरो बरियानो खस्थ' जाला बेखौ माथाखौ बाहायनानै आङो होनाय जाबाय दा नोंथांमोना माब्रै नुदो फोरमायहर आरो नोंथांमोननि सेराव मोनसे खोथा बुंनो सानदों बे खोथायानो जाहैबाय आलफ्रेड ब्रादारनि मोनसे भाइरेल भिडिअ नुदों आरो आं माने बे मोनसे भिडिअखौनो ससे क्लिप बोयै होबाय थादों माने ससे होनानै फेसबुकआव होबाय थादों स्क्रिनाव नायनो हागोन आं बिथां आलफ्रेड ब्रादारा मा बुंदों बे भिडिअ ससे क्लिप भाइरेला आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो बिथाङा बुंदों आलफ्रेड ब्रादारनि आखल आखुखौ दिनैसो मिन्थिबाय होननानै बिथाङा फेसबुकआव लिरनानै होदों आरो गोबाङानो सोरबा मोजां कमेन्ट हरदों सोरबा गाज्रि कमेन्ट हरदों आं कमेन्टखौ चेक खालामनानै नायदोंमोन आं बैखौ एथिं ओरै गासिनो नै बे रुमनिफ्राय आं दिनै गुबुन रुमाव थांनांसिगोन मानो होनबा खेबसे लागैनो प्लास्टार खालामनो हाजोबाखैमोन नालाय रुम मोनसे माने खालामगासिनो दङ माने थानो जायगा गैयिनि थाखाय बेयाव थाथ'नो गोनां जादोंमोन आङो दिनै बेलेग रुम मोनसेयाव बास्लायनांसिगोन आङो ओमफ्राय दिनै बेखौ खालामनाय जासिगोन प्लास्टार बेनि थाखायनो आं फुंनिफ्रायनो वालाव दै होगासिनो दङ आलफ्रेड ब्रादारखौ लोंनायनि आखुजों बेबायदि खालामदों होननानै बै सिख्लाखौ बेबायदि खालामदों होननानै खस्थ' डिस्टार्ब खालामदों होननानै गोबाङानो कमेन्ट होदों बिथांनि फेसबुक पेजआवबो चेक खालामना नायनो हागोन आं स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना नाय आरो नोंथांमोना मा बुङो कमेन्ट बक्सआव फोरमायहर आं बाराबो एसेबां नलेज गैया बेबायदि बुंनाय आरो मोनसे खोथाबाव बिराद मोसौ सिखाव जादों माने नोंथांमोना हुसियार थाबानो जाबाय हरनि 3टा 2टाफोराव माने मोसौ खावनानै लांगासिनो दं आरो नुबाय थादो नोंथांमोना सांग्रां जाबानो जाबाय नोंथांमोननो बै सिखावफोरखौबो आङो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो एसे सांग्रां हुसियारै थाबानो जाबाय मानो होनबा नै दा मा सिजन मा बोथोर मोनफैदो नोंथांमोना बयहाबो मिथिखायो बेनि थाखायनो नै दा सिखावफोरा जाहांबाय हमहांबाय दा जाहाथे नोंथांमोननि मोसौआबो सेफटि सेफआव थायो नोंथांमोनखौ फोरमायहरनाय जाबाय आरो नोंथांमोननो भिडिअखौ आं स्क्रिनाव होना होदो नोंथांमोना नायलांबाय थादो प्लास्टार जाजोबसिगोन प्लास्टार खालामसिगोन आरोना बेनि थाखायनो बेबायदि गन खानानै ग्रोबनो होना दोनदो बिन्दास थाबाय थादो नों बेबायदि पाइपखौ हमनानै आखाइजों वालाव बेसे होनो आखाइ रेवबाय थागोन बेनि थाखायनो आं मोनसे आयदा खालामबाय
दान्दा गोलाव पाइप होखाबाय बास वालाव होना दोनबाय बिन्दास थाबाय थादो बास गावगायनो माला हारसिंनो सिलायबाय थागोन बेसे हमनो आखाइजों बेनि थाखायनो आं बेबायदि बोरदिखौ बाहायबाय नोंथांमोना सोरबाफोर बिदि बायोब्ला आंनि बायदि बोरदि खालाम दा बेलेगथिं आं सोलायनोसै तुम्हारा से मोबाइल तुम्हारे यहाँ से मोबाइल नहीं मोबाइल नहीं मोर मोबाइल खुला अब मोम आपी तो दिया इसे चिंता करना मोबाइल पीनी होन्नाङा बेथिं लाबलायबाय आं खद सास्तिबो यात बिराद दै बोसताबदो सें थिं जालायबाय दा बेखौ आङो नै ओरै खालामनानैसै ओरै खालामना बेबायदि ना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ गोसो दोङोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालाम आरो अनोब्ला शेयार खालामना हो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोनखौ आं मोनसे आरो रिकुवेस्ट खावलायहरबावनाय नोंथांमोना सांग्रां जा एसे मोसौ सिखाव फैगासिनो दङ फैबाय थादो दा मा सिजन बयहाबो मिथिखायो दा बे टाइमाव गोबां मोसौ सिखाव हमना मोनो दा बे मोसौ सिखावफोरा साब्रैनि बिथोराव सानै खारबाय सानै हमजाबाय दा नोंथांमोना नायनानै भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय आरो नोंथांमोना एसे सांग्राङै थाबानो जाबाय जाहाथे नोंथांनि कम्पटिया सेफ जायो बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ फोरमायनाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन